Belai belai hambaya panai pelawa sinero pai manjak pajak sini press media ni takut tei buku som tei bu hambaya panai seng baitini kerang pajak joto pertama ni gan tunggu or Rayabari regional ni Brahman presiden Amitabh Jomatia tei bu white tab ni regional presiden Sonjit Jomatia tei bu hainu jotor rayo regional ni joto takut tei buku akras rai khuna joto no prothom poila hambai tasara sini media press media ni bisingtei nai tongai sara Tipra ni sini joto takut tei buku songno jeng Killa Tipra Motha block tasara sini rayo regional ningui joto no khaka ham khunumung yaparu jeng tini 2 tarik September 2023 इंग्राजी BC sini raya regional ni uddugtui ora bises kai YTF tei regional ni Tipra Motha regional ni tuidul mungbai no sengtini oro kaisa nogo seng press meet khayani nangkha press meet ma khaimani othomo hai thangnai 31 tarigo joto saima khana kisu media o nukbaikha जों बहायनो दिनै सानिबो सुबुं मिडियानि बिसिंतै रायो बिसि आरो जागो सिनि किसु पाब्लिक आरो जागा रेगा सामं सावानि थांथानियो डिमान्ड फ्रम रवानि थांथानियो बीजेपी नि जारा थेमरक सामं टांनाय आरो जागा विभिन्न भाबे आरो अफिस हारया कासखा सामं रया रेगा टंगरिया हनै आरो जागा अनेकटा आरो बर बीजेपी सिनि बरगनो Tipra Mothani borokno sini rayoni regional no onekta borok harassment khaika emon ki sini buma bodol sini TW jara tongnai borokni je jagao sengro thai jaga kरै borokni public part dogosan borok tas khaika onek jaga sini 60 bosorni upor boyos kongjak borokno borok gusi rokha daka sapa rokha omo haike onekta borok khaika aro jaga bisingo khaika aro bisingo harwani borok nailia omo haikene aprai 31 tario gotona angui thangkha omo tuteli jeng samung joto tangani odika tongmani rega bo jotoni bangai 100 dini samungni guarantee tongo oro jaga jeng nukha jeng BJP mangno lagato samung tang tongo tobe oro jaga jara tongnai public supporter obo samung mayani bangai samung nawani bangai o BC office thangmani kintu aro jaga tongnai jara BJP ni sak no leader hi wasoknai borok aro harwani jora roya borok bibinno babe borok harassment khai sini borok no borok bupra supra khaika hai hneino जों bono purapuri protibad khai omono seleng omo haingani kok tongmaniya जों bono krakhe omo yapri nau jodi buskang ro omo hainglangke sini rayo bariwo sini jotto takutei buk sor siring tongya borok tini jotto no somai krakhe tangjak jotto no nangke seba khajak जों सामायनो सामंनि बांगैसे अमते हाय खायेंखे कोनो समयो जों बरंनो हाय क्लाइसा सके याकाय रया हनै आरो जों तिनि जत्त रायनि ताकुते बुसरा प्रेस मिट खायनि बाद दंखा तार सारा जों सानाय मिया अक्लै नाय सम्भवत चिनि बरंमोनां 30 किला बागमानि बरंमोनां MLA बनि लगे बुदय शंकर हुजागनाय तंगु तैख्रकसा सन्जय जमातिया बुतंनाय किसु जोंनो मोखां सलियार तंगु बरक थानाव हाय एरें माजरे बेरै Sini Tipra Mothani rayoni supporter roksi chair table tokroka hनै थानाव बर किसु जमा रखा अम टोटली डाला और टोटल MLA जे साखा और जागा भिडियो एडिशनल भिडियो खुद ब प्रेजेंट टंग फो हनै जों सानाय ऑफिस स्टाफ संगो सानाय जदि निरक जे अ केस न जरि निरक बाहायनो निरकनि प्रेजेंट न जदि सिनि बरक टेबिल रक तखला हा कर निरक जदि 6 रक रइ केस रक रमनि टंकाके निरक बाहायनो जों निरक न बाहायनो क्राक जवाब नानै निरक न जों उत्तर नानै हायनो बाङै मा सानाय जों कोनो सिनि बर आरो जागा एकटा चेहार टेबिल बु तख्रया याक बरया और BJP नि MLA बनु सक्रान्त खायै बरंनि बिसिङो बरं तख्रु लायै जों खोनाका थानाव से हारक बायरक तिलां थांगै सिनि मंगै एफआईआर खायके हनै किन्तु अम एफआईआर जों ताबकनि कटालिया अम हायकेने आइगेराव गोबां एफआईआर खायजा अ रायनि अनेक 50-60 जना केस मासाजा अ MLA बरम गोनां एमन बाबे केस रौ रेगा सामं तांगानि थां सामं सावानि थांमानो सानो ब केस रौ अफिस हारया अम हायकेने हाहायनो 31 तारिखआवबो बुसातिते घटना न बर कटर के साजगुइ सिनि बरंनो हयरेनि खायका किन्तु अमनो जों सानाय अम टोटली फेक्सि अम कोनो जों आरो जागा कोनो टेबिल चेहार तख्रया सिनि बरक सुदु सामं रदि हनै सावानि थांमासे आरो BJP रक जारा तंनाय बरक कासखा सामं मा तांया निरनो रेगा तांरया हाय हनैसि बरक कासमनि हाय हनैनो जों ताबखे क्राक याप्रिनाखा
जों अफिसाव थांनाय समबारनि सिनि लागाथ' जों राय बिसि अफिसाव थांनाय जों याकाय रया सिनि आइन दंगो बर बिसि इलेक्शन टानि दिलेखाय निरक जदि हिम्मत दंलाके बिसि इलेक्शन खाइ फनुकदि एमएलए बाबुनो सानाय निनि क्षमता दंखाके निनि सरकार डाबल इन्जिन खोनानो समबार बिसिङावनो नों बिसि इलेक्शन डिक्लार खाइरदि जोबा खाइलायने गणतन्त्र डेमोक्रेसिखौ जे केप्लाइ बनो बिसि अफिस दखल खाइने किन्तु पिया निरक इलिगेल बाबे आरो जागा नांगो नांगिया कन्भेनार होनै जदि आरो साजावै खाइ दंके जों टोटेलि कन्भेनार मानेया जों पुरा पुरि आरो बिसि अफिस दखल खाइने जिनि टिटिएडि सिनि कपि लामक फाइजाक जिनि आरो मनिटरिं दंगो मनिटरिं चेयरमेन चंजाक दंगो जों बरक बायनो तामुं थांनाय निरक आरो जागा इलिगेल बाबे जों निरनि कन्भेनार मानेया हाइनि बांगै समबारनि सिन जों थांनाय जदि केबो कासवानि नायलांखे जोंबो क्राक याप्रिनानै जों केबो ताबक फेगिया जों सुदु सामुनि बांगै थांनि हाया जिनि तिप्रा मथा जों हानि बामं सामुं थांनाय सिनि बुबाग्रानि दल बुबाग्रा सिनि थिनांनि बांगै सिबाव खाइक्लांनाय हुमानि जागाव जों हानो सानाय ठीकनो किन्तु सिनि गरै बुसाराव इसा मासारेगा सामुंरक सामानि बनो निरक अयनाय जाखांखे जों निरक न बहायनो जों अफिसो हारिया सुरासुरि सानाय निरक बर अफिस ता हादि जदि हिम्मत दंखांखे भिलेज कमिटि डिक्लार खाइफुनुकदि आफ्रोनो जों दूध का दूध पानी का पानी लायनाय हाय होनैनो जों सानाय ओ एमएलए बाहायनो नाङो नाङिया जदि केस हाजागु सिनि बरंनो जेमा तां फैरानि खाइखे खबदार खाइदि तंदि जों बाहायनो सिं सिं तंलिया नांखांखे जों क्राक याप्रिनाय जें मनिं लायनाय अमा हाइखेनो जों बाहायनो जों तिनि जत्त कपचाक जा सुदु रायया जों 30 किला बागमा जत्त सिनि ताखुतै बुकुक स्रक समाय टांजा जों ताबो खायनो याकाय रलिया अमा हाइ खायैनो जों तिनि अर जागावा प्रेस मिट खायनि नांखा सिनि ताखुक बुकुक स्रक जत्तनो फाइजाक बर एकटाइ कक पाइथागो जोंनो सानाय मिडियानि बिसिंतै आसोक नों एमएलए बा बीजेपी निरंनि सबका साथ सबका विकास संखांगे रेगा सामंग तो अमा बीजेपी नि आमलिया यूपीए सरकार कांग्रेस सीपीएम तंफ्रत 100 दिननि ग्रेन्टी सामंग तो मानसि अर जत जब कार्ड गनां जतनो मानाय निरवर तानि कासुं थाइबा कासुवानि बाता करै आरो एमएलए बाबुनो सानाय नों तो एमएलए खाके प्रशासननि लेभेल थांगा नों सुरु ताबा बीजेपी नि एमएलए लियाब्ले जत 30 किला बागमानि एमएलए सि नों तानो अर सेन्टिमेन्ट खायै जों टिप्रा साबिसिंगसन रेगानो सा नों तरजा टंखाबा किन्तु अम टोटेलि साया एमएलए बाबुनो सानाय नों अमते हाय मोथाकदि नों अनेक सोशल एक्टिविटी सामंगराबो तां फाइजाक निनि जे सामंनो बै कखनो अमायके आसामाया किन्तु जे निनि रिजाल्ट बरक मानैनामाया अमना टोटेलि स्टप खाइदि निनि सिसि मांसि 1.5 फुट आकरनो बुजकदि हायके 1.5 फुट बा आधा इन्चि साकायके पाइपैनै अमा जों तिनि मिडियानि बिसिंतै सानाय हाहायनो पाइथाग जत्तनो जों क्राकथे याप्रि सेलायनाय जिनि उचित जिनि माथाय जिनि जे संबिधान जे दंमोन जों बनो जेकेफान आदाय खायनाय जों अयनायखे खाया जों लिगेल नि बिसिंतैनि खायनाय सुक जरा कक सावैनो जों तिनि जत्त बाय अर रायबारि नि इंगै प्रेस मिट खायमोन अर पायरखा जतन हामबाय जतन खुनुबायखा बुबाग्रा आयुब्लक अमत जों बेलायखे काहा प्रश्न अमत जों जत सोशल मीडिया उनुखा खुद एमएलए थाङैनो किला पीएसओ थाङै बनि कयेकजन बरक नतलां थाङै आरो ब प्रेस मीडिया उनुकजाखा बनि याक्तैनो कपि रजाखा किन्तु फिया बुसुक जना रजाखा बनो तो जों सामाया मतो सिक्रेट मेटार प्रशासनिक बेपार साया किन्तु केस केसिनि तिप्रा मथानि मुंगै मोटामुटी 15-16 जना मतन बरक रखना हाइके मासं उता इनके जों अमा टोटेलि अमा आरो जागा इनभल्व करै हाय बरक काहानो बरक एरें क्षमता दं होनै खायखा किन्तु क्षमता सब समय गदक दंया जदि बे आइन खायखे अमा हारै थांनाय आइ होनैनो सानाय अमा टोटेलि निर केस खायमानो उइद्र खायदि जदि उइद्र खायके जोंबो लागातो सोबा सेंखा तै सोबा आरो जागा बाथागि हामबाय जदि एरें बाथायके जिनि वासकनाय जिनि दल दंगो संगठन दंगो बरक बाय सालायै जों वासगै तैबो क्राक याप्रिनाय जों तो याकाय रलिया जों बाहायनो बरक हानले जों आरो जागा कुदो थाङो लाइसंगो करितदि एमनेसि सिनि बरक तो करै बिले रां पैसा करै लाइ सामं तांचानाय दिन हाजिरा खायनाय कुदो मालाय सनाय एरें अमनो तो जों मानैनामाया जदि मोथा याके तो सिनि क्राक याप्रिनाय ता जों नांखे तैबो कटर थांनाय ता सोबा अंखालायनाय ता